रंगिना ओइ रंगिना रंगिना मायै ओजों फैनायसाय जाबाय आइ दुखु खालामबाय थानो नाङा फै आइ सना जिरायफै हामा आइ बिदि जिंगासिनानै दुखु दाहाखौ बांहोनानै देहाखौ लोरबां खालामनानै लानाङा आइ जों बिमाफोरा थांनानै थायो फिसाफोरनि मोखांखौ नायनानै जाबाय आइ दुखु खालामबाय दाथासै दुखु दाहाजों जेंनाया सुस्रांजाया आइ गाबोन न'आव थांनानै खेबसे खबर लानानै फै आइ जागोन आयै आं नों बुंनाय बायदिनो मावनोसै गाबोन बिसि फिसाय खाथियाव जिरायना सावरायलायब्लासो न'खरनि जेंनाया सुस्रांजायो आइ थां आइ ओंख्रि संहैदो जागोन आयै मा ओंख्रि संगोन आयै अमा गोरानजों सबाय ओंख्रि आरो आलुजों केरेलाजों भाजि सं आइ औ दे जागोन आयै बबिता ओइ बबिता आइ बबिता दाबो जायाखै नामा हायना माबार फैद' रहाय थांगौ जल्दि फैद'हाय मा सांगौ नोंहालाय थौदो नै नोंसोर खोनादोंना मा खोथा जोंथ' जेबो मिथियाखै रंगिनाया फिसाखौ गारनानै फैबायनो माथो ए फिसाखौ मानो गारनानै फैखो आं दहाय आनैनिफ्रायसो एसे खोनादोंमोन फिसाजों नांलायना फैदोंनो हाबा जानानै गोखा गोदै बिदै सोबनानै अहानायखाय बिदैखौ थावनाय मोनैखाय फिसायखौनो गारनानै फैबायहाय बियो बेनोथ'हाय सेंग्राफोरनि प्रब्लेमा सिख्ला हाबा खालामनो बिराद सगाव थायो नाथाय पिसकाराव दं गैया उनाव हिनजावफोरा सेटिसफाइ जाला हौवाखौ गारनानै ब्लड फैसिगोन उनाव दाया हिनजावफोरनाव ज' जासिगोन आदै बबे एंगेलजों नायनानै आदै लिंखोलै बियो गावखौनो खोब 12 बोसोरनि सिख्ला गोरलै मोनना लाबाय नामा बेलाय आया रागासो जोंबाय नामाहाय माथो मोहेरबायसो र' आदाखौनो होनानै नायनोसां आदा मादै आदा नैबे सावगारियाव थानाय मानसिखौ सिनाय मोनोना नोङो औ सिनाय मोनो बे मास्टार बाबुखौलाय बयबो सिनाय मोनो दायो बियो बहा दं बैथिं थांबाय थाबानो बबेबा लामाफ्राव उन्दुना थानाय लोगो मोनगोन गोदो जोंखौ माथो जा मोजां लेक्सार होग्राया दा हनै माथो लोंनानै लामा उन्दुना थालाबायग्रासो जाबाय आब' रथ'लाय मा बिनानाव आब' नैबे सावगारियाव थानाय मानसिखौ सिनायोना नों अ बिसो सालिया आंनि थोरसिनि ओंखाम बाहागसेल' जाग्राया बिनानाव नोङो बेखौ माबोरै सिनायो बिखौ आं लोगो मोनदों गसाइनि अननायाव आब' खोनासं आब'
जाखो? मानो थांखो? सोमखोर! ओइ सोमखोर! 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 ओइ सोमखोर! सोमखोर! ओइ सोमखोर! सोमखोर! आंखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो सोमखोर। आंनिनो गोरोन्थि जाबाय। आंखौ निमाहा होदो। थौ सोमखोर, न'आव थांसै। गंसे गोजोन नखर संसार जानोब्ला बिसि आरो फिसाय सानैबो गोनांथि दं। बिसि गैयाब्ला जिउआ ओंथि गैया, फिसाय गैयाब्ला नखरा सोरां फैया।